नै रायजो नोंथांमोन ओंखाम मोनजायाखै जोंहा दिनै सानसे दासो फ्राय राइस जानो थांनो नागिरदों लामा लामा थाबायगासिनो मिनिबावोसो ओमफ्राय ओइ बिल्डिंआव नै बियावसोनोसैलै बे रायजो नोंथांमोन आयु नायलाय बावदोंलै फाग्लाफोर बा अखा हागोन माथो नै जोमैया मोजां आरोना फैगौ जोनोमाव नैबे हाखौ सेस लाजोबगोन आं ओरै दखल खालामना लाजोबगोन बिदा फंबाय माने बिदा फंबाय रायजो नोंथांमोन माने गासिबो जाहैखाबाय नोंसोर जेरै होनो होनदोब्रा ओइ गेरेसाव फिसाजो गोनां गोनां मावोलै सेंग्राफोर खोनाबाय ओइ आंना बिसिमल' भिडिअ'आवनो रायजो नोंथांफ्रा नायनानै एसे सापर्ट खालामदो आरोना दे जोब्बाय दे लाजिलायबो लाङो बारा महरखौथ' देखायनो हाखायानोसै नाब्ला नुब्ला महर